लाइनानो थाबथा माबा जानो बारायदों दा एसे माबादोंना बियो थैया दाननो नों जि जोमना जोमा ओइ जोमना दायो जोमगोन आं हराव जि थाम्फै अरदों नोंनो उन्दुनो रोङा ओमफ्राय दाउखु जि फिनो हरबाबो जोमा गावनो सोर दं साबसक्राइब खालामाखैबा खालामदो कमेन्ट हरदो सोर सोर दं जाबायना लोंबायनो जाबाय जाला नेट नाङो थांलाय फैलाय नेटानो नाङा स्ल' थांलाय फैलाय नबजित बर' मा बेदर जाखो बेदर गैया दालि ना फाजासो नोंसालाय मा ओंख्रि जाखो नबजित बर' नबजित बर' लाइक होबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो नबजित बर'
बयलार्स मा होनो बयलसो निरामिस बयलानो गोथाव बयलसो मिरामिसनो बयलआसो गोथाव जायोलै बयलासो रावबो कमेन्ट हरा साब्रै गोजो दं सोर दं कमेन्ट हरदो जोंहा लाइक खालामदो नबजित बर'जों मा होनदो निरामिस जादो ना मा होनखो निरामिससो जादो ना मा होनखो अनसुलि ब्लग चेनेल हाय हेलौ अनसुलि ब्लग चेनेल अनसुलि ब्लग लाइक हरदो जोंहा अननानै मा ओंख्रि जाखो अनसुलि ब्लग नबजित बर' आंनि ब्लगखौ नाय मा होनो नायो ना मा होनखो नायोथ' मालाबा मालाबा गोथावानो अनसुलि आगै जोंहा लाइक खालामनानै नबजित बर' अनसुलिनि मा होनदो अनसुलिनि जानजि खानाया मा हामदो सोर दं कमेन्ट खालामदो लाइक खालामदो जोंहा अननानै अनसुलि ब्लग थेंक इउ नबजित होनदों अनसुलि आगैया र' जानजि खानाय रिल्सआ हामदो मोजां ना अनसुलि ब्लग लोगो खालामदो नबजित जोंहा अनसुलि आगैखौ लोगो खालामदो साबसक्राइब खालामदो खालामाखैबा
बार बारगासिनोलै जोंखै अखा हाहां नोंसोरनिखै बारदोंना बाराखै? सोर सोर दं जोंहा अन्नानै कमेन्ट लाइक खालामना होदो। थांबाय नामा नबजित बर', अनसलि ब्लग? अनसलि ब्लग लोगो खालामदो। दहायनियानो अनसलि ब्लग दं आब'। लाइक हरदो जाहा अनसलि आगै। मनज बर' हेलौ नो। हाय मनज बर'। ओंखाम जाबाय नामा? लाइक हरदो। मनज बर' अनसलि ब्लग आंनो हर आं हरगोन ना नो। सोर सोर दं जोंहा लाइक कमेन्ट खालामदो अन्नानै। मनज बर' लाइक दान थेंक इउ। ओंखाम जाबाय नामा? धनजित बर' मा होनदो? आया मा खांख दिथिनो बुजियाखैलां। मा खालामदों ना मानखो? मनज बर' अन नबजित बर' अनसलि ब्लग दे खालामबाय मनज बर' जोंहा अनसलि आगैया खालामबाय नै। धनजित बर' गलपारा भाषा बुजिया नामा आब'? बुजिया आं आगै। मनज बर' ओरैनो दंमोन खोमाहाय दं ओरैनो होनदो। धनजित बर'नि सोरखौ होनदों? आं माबानि बाक्सानि। ओंखाम जाबाय नामा धनजित बर'?
धनन्जय हाज'वारि मा खरिसेनो धनजित बर' जाखांबाय ना जाखाङाखै उन्दुबाय नामा जाखांबाय लाइक हरदो जोंहा धनजित बर' लाइक हराखैबा अननानै मनज बर' अनसुलि हरबायनो अनसुलिया थांलाय लांबाय खोमा दहायनो ओंखाम जाबाय नामा मनज बर' मनज बर' जाबायनो मा मनज बर' आंनाव फैयाखै नामा अनसुलिनो न'आव थांबाय नामा मनज बर'
बर' थांथ'वाखैनो दाबो थाङा अखा हाहां हाहां जायाखै नामा बार बाराखै नामा खोमसिथारनो खोमसि बार स्लिउ बारबाय दं गुसुनो गोजां बोथोर बायदि मोनदों बार बाराखै नोंसिनिखै होनो बारदोनो थांदो दाबो थाङा मनज बर' हेलौ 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 हाय हाय लाइक दाननो थेंक इउ मा होनदों माहानि आब'आनो आं बाक्सानि आगै नोंलाय बहानि बाग्लाहारि जोंहा लाइक हरदो हराखैबा साबसक्राइब खालामाखैबा खालामदो मनज बर' जाखांबाय नामा होनो सोरखौ होनदों मिलन लाइक दा मा होनदो लाइक दानल' आं उन्दुनोसै बायनो थेंक इउ मिलन लाइक होनो फैनायनि थाखाय मनज बर' नोंखौनो जाखांबाय बाग्लाहारि उदालगुरिनो ओंखाम जाखांबाय नामा बाग्लाहारि आगै मनज बर' बाग्लारि आगै लोगो जादोनो बाग्लारि आगै लोगो जानांगौनो जा मनज बर'जों बाग्लारि जाखांबाय आब'नो जाखांबाय जोंहा आगै
नोंलाय जाबाय नामा आगै? मा ओंख्रि जाखो बाग्लानि आगै? मनज बर' अन बाग्लारि आगै जाखांबाय जोंहाबो नो मा ओंख्रि जाखो आगै? बाग्लारि आगैया मा होनदो बयलार आलुनो ए गोथावथार। बाग्लारि मा होनदो दे होमबा आब' आं मा होनदो जानोसै बाय गुड नाइट दे बाग्लारि आगै थेंक इउ आंनि सम हाबफैनायनि थाखाय लायाखैबा होलांदो जोंहा बाग्लारि आगै। मनज बर' न'आव फैबायनो मोनहैबाय नामा? मा ओंख्रि जाखो मनज बर'आलाय? बयलार आलुनोहाय ए उन्दुजोब्बाय नामा मनज बर' नोंसालाय? नोंहालायनो जोंहा माबासोलै दालि ना मिथिया होनो मनज बर' जोंहा हाजोमा बसुमतारी फैदो हेलौ आब' सना जिउ मा खालामदो नो ओरैनो दं आगै। माने हाजोमा गैया अबाव थांखो आब' सना जिउ लाइक दान 6 नो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आगै हाजोमा। मनज बर' सोरबाफोर लोगो जादेनो सोर गोदान लोगो जालायलायदो। मा ओंख्रि जाखो आगै हाजोमा? मनज बर' हे नो हाजोमा आगै आलु ना आब' सनानो ए गोथावथार माथो। मनज बर' हे नो माबा हाजोमा अन
मनज बर' अन लाइन दंना गैया मनज बर' नोंसिनियाव? मनज बर' दं ने जों इयावथ' लाइनानो थानो नागिरा थांलाय फैलाय नेटबो नांनो नागिरा। मनज बर' मा होनदों? हाग्राबारिबानो हाग्राबारि नामा इयो जाम्बा? नङाबानो थांजोब्बाय नामा? थांजोब्बाय नामा गासिबो? मनज बर' अन उन्दुनोसो ओंखारबाय।
Manas बर' on Manas बर' उन्दुबाय नामा नो उन्दुबाय नोंहालाय मानास बर'?
मानो होनदों खोन्थादो। उन्दुबाय नामा मानास बर'? मानास बर' लाइन गैया नामा? दङ फैलाय।
Manas Baro on he उन्दुबाय नामा मानास बार'?